खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 सेप्तेम्बर 2023 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। साउथ इन्डिया सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर आरो मिउजिक डाइरेक्टर विजय एन्टनी बिथांनि फिसाजोखौ गावनि न'आव चेन्नाईआव गावनि रुम सिङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय फिसाजोनि मुङा जाबाय मीरा, 16 बोसोर बैसोनि आरो बियो 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन। नाथाय मीराया गावनि बेसेन गोसा जिउखौ मानो फोजोबखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। डिब्रुगढ़ जिल्लानि सिङाव थानाय बुरि दिहिं दैमायाव मा मनसानि मुसुखाखौ दैमायाव फोजावहरनाय समाव आरो फोजावहरनो थाखाय दैमायाव थांनाय समाव सासे सुबुङा दैयाव गबनानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय रुबुल। क'क्राझार DTOनि गोनांथार फोसावथाय। DTOनि बुंनाय बायदिब्ला जायफोरा गोजाम गारिफोरखौ सालायजायै गारिफोरखौ बा गारिनि आरसिफोरखौ केन्सेल खालामाखै बिथांमोना थाबैनो खालामफै, नङाबा बे गारिफोरा सालायगासिनो थानाय अबस्थायाव लाजागोन होननानै बुंदों। आरो साफ्रोमबो माने गारि बिगोमा सालायगिरि बिथांमोना बेखिनि खोथाखौ जाहाथे साफ्रोमबो मिथियो बेखौसो आं लुबैदों आरोखि। फार्स्ट खोथाया जाहैबाय फिटनेसनि खोथा। फिटनेसनि खोथा कमार्शियेल गारि, फिसा गारियानो जा गिदिर गारियानो जा, बे इ-रिक्सायानो जा टेम्प'आनो जा बास गिदिरानो जा ट्राक गिदिरानो जा, बे फिटनेसनि जिथु एसे माने लेस फिटनेस फाइन माने खम फिटनेस फाइन जिथु स्किम होदोंमोन गभर्नमेन्टआ जिथु सुबिदा होदोंमोन बेखौ जुलाइ मासनि 15 थारिखनिफ्राय होदोंमोन नङा होमबा? बियो मास मोनथाम थाखाय होदोंमोन। बियो नैबे सेप्तेम्बर मासाव जोब्बाय अफिसियेलि। खिन्थु मोनसे जोबोद गोनां फोसावनाय, बे सुबिदाखौ आसाम सरकारा आरो 1 मासनि थाखाय बारायना होबावबाय। थारमाने अक्ट'बरनि 15 थारिखसिम नैबे फिटनेसनि खम फाइन जिथु स्किम खम होनानैनो गनाय बे स्किमखौ आरो 1 मासनि थाखाय बारायबावबाय। बियो अक्ट'बरनि 15 थारिखसिम सोलिबाय थागोन। बिराद गोनां खोथा बियो। बयबो गारि फिसाफोरानो बांसिन दं बेबायदि, बयबो जाहाथे फैनानै बे सुबिदाखौ लाफैयो आङो खावलायग्रोबाय। बेनि उनाव दङ वान टाइम सेटेलमेन्ट स्किम। बेनि गेजेराव गिबियावनो जाहैबाय गोजाम गारिफोर जायफोर गोदो गोदायनिफ्राय सोलिनाय, बासआनो होन ट्राकआनो होन जिखुनु गारियानो जा, बिसोर जुदि अफिसाव गावसिनि आरसिखौ केन्सेल खालामनानै लाफैयाखैब्ला बिसोरनि नामाव बे गारिया दाबो सोलिगासिनो दं होननानैसो खिन्थु प्रमान जागासिनो दं। माने बिसोरनि नामावनो दाबो फाइना बारायगासिनोसो दं। गतिके सोरबा 2022 सननि जुलाइ मासनि 18 थारिखनि सिगां अफिसनो खिथायाजासे आरसि केन्सेल खालामाजासे सोरबा जुदि गारिखौ फाङा सौरायाव माने स्क्रेपआव फानहरबायब्ला बिथांमोनहा गावनि गारिया जेसेबां फाइन दं, बिराद गोबाव थाबाथ' बिराद बुरजा फाइन जागोन ना, बे फाइननि गेजेराव मात्र 25% जमा होबानो गासिबो दाय साफा गबाय। बियो लाइसेन्सआबो केन्सेल जाबाय आरो जिबनाव बेहा खुनु प्रब्लेम फैनाय नंला। ओमफ्राय नाम्बार 2 जाहैबाय माने सोरबा जुदि बिराद गोबाव गारिनि गावनि टेक्सखौ होआखैब्ला, बे मास मोनथामनि गेजेराव सोरबा जुदि होफैयोब्ला, बियो मास मोनथामनि गिबि मासाव होयोब्ला जेसेबां एरिया टेक्स दं, बखिया टेक्स दं, बिनि 50% 50% होबानो बे गबाय। गेजेर मासाव होयोब्ला माने उननि मासाव होयोब्ला जेसेबां टेक्स दं बिनि 30% माने 30% बियो रेहाय मोनगोन। ओमफ्राय मास मोनथामनि लास्ट मासाव होयोब्ला बियो 10% माने 10% माफ मोनगोन। बे मोनसे। आरो मोनसे जोबोद गोनां बाथ्रा जाहैबाय, बेखौ सिगांनिफ्रायनो जों बुंबाय थादों आरो दाबो बुंबावगोन, बे मेनुवेल DL आरो मेनुवेल RC, मेनुवेल ड्राइभिं लाइसेन्स, मेनुवेल गारिनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट, बियो सोरनावबा जुदि दङब्ला बिसोरो नैबे मास मोनथामनि गेजेरावनो अनलाइन खालामनानै लानांगोन।
आरो बियो 31 अक्ट'बरसिम टाइम दं दाबो 31 अक्ट'बरनि सिगां 31 अक्ट'बर बा बेनि सिगां जुदि अनलाइन खालामनानै लानो हायाब्ला बेफोर मेनुवेल आरसि मेनुवेल डिएल गासिबो केन्सेल जाजोबगोन बेनिखायनो आङो गासिबो लाइसेन्स बिगोमा गारिनि बिगोमा बिथांमोनखौ खावलायदों जायफोरना अनलाइन नङा बिसोरो 31 अक्ट'बरनि सिगां गावनि आरसि एबा लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लाफैथों गोजोन्थों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि